अखा हाबाय खोमसि जाजोब्बाय एसे अखा खोमसि जाजोब्बाय खोमसि हाबायनो हाथ'वाखै अखायाथ' हां जाबाय थाइफ्रिबाय फिसा फिसा खोमसि जाजोब्बाय खोमसि बोथोर मोफ्लामलायबावदों बार बारलायबावबाय अखा हासिगोन आरोना खोमसि जाजोब्बाय हनै बारा बुखारलायनो नागिरो माख्राजों फैदोंमोन आरो आं दसे बेहाय फैदोंमोन मानोना नै बोथोरा ओमफ्राय खोमसि जाबाय थांसै आरो दा खोमसि बार बारलायदों गय बिफां थालिर बिफां ग्रोम ग्रोम मोजां सिनायहरो आरोना आं सहैनायजों अखायाबो हानाय जासिगोन आरो डाइरेक्ट सिदा खोथा आरो बे आं सहैनायजों अखा हानायजों सिथोबा सिथोब खोरोमदों जाला खारदो सिथोब खारदो खोरोमबाय अखाया गावदों होनायमोन प्लामनो जाला खारबायसो गैया खारनांगौ जाबाय नै खारनांगौ जाबाय बार बारबाय नै अखाया दस्राथिं हाबाय आरो नै जोंनियाव हायाखै आरो जाबोना आग्लासो खारदो सोमाबजोब्बाय नै बोथोरा बार बारदोंबो आला उदै सालायबाय खारनाया हाथारसिगोन आरो अखाया माने आं थांनायखौ नेगासिनो आरोना एसेमोन बिलाइ गोथां बार बारनायजों बेसेबां समायदों नै मोनहैथारसिगोन आंबो न'आव बेनिफ्राय बेसेबां हायो हादो गामिनि लांदां फोथार नै समायना नुथाय गामिनि गय बागान ग्रोम ग्रोम खाथि खाला दखान सखान स्कुल मोनफैबाय नै मोनसिगोन आरो नङाबा खोमसि जाबाय नै गासिबो दा नैबे लांदां ना गुवार फोथारा जायगाया ओंखायनो बेवहायसो स्रां नुदों खारलाय लांथारबाय हनै आयंआबो नै ओमफ्राय मोसौ होसोलायदों बोरमायाबो खारथारदों नै गामिनि वाटार साप्लाइ आरोना नैबे ओमफ्राय नैबे न' गोदान लुगासिनो आरोना फांसन जागोन आरो बेयाव फांसन जाग्रा आरो
खोमसि जाजोब्बाय आरो ना दा आं दा न'आव थांगासिनो आरो बिमायं बिमानैफ्राबो फैजोब्बाय हानाया बोरैबाबा हानायबो नङा अखाया मानो होनोब्ला बार दंना दा बिसोर फैगासिनो आरो दा नोंसोर फैबाय अखा हासिगोन नालाय खारबोबाय आरो बारजों लोगोसे माबा जाबाय जाला थांनांसिगोन नै गय बिफांफ्रा देमलायथारदों हाब खोमसि जाजोब्बाय खोलाजों बे गामिनि महामाया मन्दिर होनो आरो बेखौ गोमोसो नुजोब्बाय माथो बोथोरखौनो जों साथाम फैगासिनो आरो सिखिनियावनोसै बे ब्लगा हामारबायसो नै अखाया आं सफैनाय लोगो लोगो आथिं सुनोसै आं ओइ मायाबा गोग्लैलाबायबाय आखाइ सुनां नै नै बाला दा नै अखाया आं सफैनायजों ग्रोब हानायजोंनो जाबाय होनदो हाथ'वाखै नै न'आ थिंल' दोनना दोनदों खामसालियाव थिं दोबावनांगौ माबाबाय सेनायानोसै